खुलुमबाय बेयो बड'लेण्ड इंखं टेलिभिजन दिनै 9 एप्रिल 2020 बिस्तिबार खालि नोंथांमोननि खाथियाव सानसेनि बुरादखौ लानानै फैदों आं सदानन्द दैमारिया। सिगां आं फरायफिन लादों मेष राशि। दिनैनि साना जोबोर मोजां, गोसोनि बोलोआ बांगोन, समाजाव मान मोनगोन, मावनो लानाय खामानिखौ मावफुंनो हागोन, गुबुननि गोसोखौ बोनो हागोन, रांखावरियाव जोबोर मोजां, सोरजोंबा खाब्रां बुंफ्लांनानै गाज्रि मोनजानो हागौ, गुबुनजों बांनाय बुंनायानो गाहाम, खामानियाव हांखा-दावरा खालामोब्ला खहा जानो हागौ, देहाया मोजाङै थागोन, नखराव बिसि-फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन। वृष राशि। दिनैनि साना बारा मोजां नङा, गोसोखौ गुलाय-गुजाय मोनगोन, देहाया मोजां थानाय नङा, जानाय-लोंनायाव सांग्रां जानाया गाहाम, सोरजोंबा दान्थे-बिदान्थे जानो हागौ, गुबुनजों बाङाइ बुंनाया गाहाम, गोसोनि साननाया जाफुंगोन, नखराव अनलायनाय फैगोन। मिथुन राशि। दिनैनि साना जोबोद मोजां, बहानिफ्रायबा मोजां खौरां फैगोन, गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन, मावनो लानाय खामानिखौ मावफुंनो हागोन, समाजाव मान मोनगोन, देहाया दिनै मोजां थागोन, गोसोनि बोलोआ बांगोन, नखराव अनलायनाय फैगोन, गुबुननि गोसोखौ बोनो हागोन। कर्कट राशि। दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेनलांगोन, गोसोखौ गुलाय-गुजाय मोनगोन, समाजाव मान मोनगोन, रांखावरियाव बारा मोजां नङा, फालांगियाव जेबो रिस्क लायैआनो गाहाम, माबाफोर खामानिखौ मावफुंनो सानदोंब्ला सोरबा रोंग'सारनि बोसोन लानांगोन, देहाया मोजाङै थागोन, गुबुनजों बाङाइ बुंनाया गाहाम नङाब्ला गोरोन्थि सानजागोन। सिंह राशि। दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेनलांगोन, गोसोखौ गुलाय-गुजाय मोनगोन, माखौबा बांद्राय लुबैगोन, नखराव बिसि-फिसायनि गेजेराव एना-एनि फैनो हागौ, मावनो लानाय खामानिखौ मावफुंनो हागोन, देहाया मोजाङै थागोन, रांखावरियाव बारा मोजां नङा, खरसाया बांगोन। कन्या राशि। दिनैनि साना जोबोर मोजां, समाजाव मान मोनगोन, रांखावरियाव जोबोर मोजां, गोसोनि बोलोआ बांगोन, गुबुनजों मोजां सोमोन्दो लाखिनो हागोन, गोथों साननो रोंगोन, नखराव बिसि-फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन, सेंग्रा-सिख्लाफोरा मोजां खौरां मोनगोन, बाथ्राखौ सानै-हनै बुंनाया गाहाम, देहाया मोजाङै थागोन, गुबुननि गोसोखौ बोनो हागोन। तुला राशि। दिनैनि साना जोबोर मोजां, समाजाव मान मोनगोन, गोसोनि बोलोआ बांगोन, गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन, गोदान खामानिखौ मावफुंनो हागोन, लुबैनाया बांगोन, नखराव बिसि-फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन, देहाया मोजाङै थागोन, सोरबा गोदान लोगोजों लोगो मोनलायगोन, रांखावरियाव जोबोर मोजां, अदेबानि खरसायाबो बांगोन। वृश्चिक राशि। दिनैनि साना बारा मोजां नङा, गोसोखौ गुलाय-गुजाय मोनगोन, सोरबा सुबुंनि सायाव रागा जोंफ्लांनो हागौ, गोबां खामानियाव मुखुब थानानै देहाखौ मेंनाय मोनगोन, गुबुननि हेफाजाब मोनगोन, गुबुनजों बाङाइ बुंनायानो गाहाम, रांखावरियाव बारा मोजां नङा, फालांगियाव जेबो रिस्क दाला, खरसाया बांगोन, मावनो लानाय खामानिखौ हाखु-दाखु दाखालाम, बहाबा थांनांगौ दंब्ला दिनै बे थांनांगौखौ दोनथ'नायानो गाहाम जागोन, नङाबा जाब्रबथायनि आसा दङ। धनु राशि। दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेनलांगोन, गोसोखौ गुलाय-गुजाय मोनगोन, मावनो लानाय खामानिखौ मावफुंनो हागोन, बांद्राय लुबैनाय फैगोन, नखराव बिसि-फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन, देहाया मोजाङै थागोन, रांखावरियाव बारा मोजां नङा, फालांगियाव जेबो रिस्क लायैआनो गाहाम, खहा जानो हागौ, समाजाव मान मोनगोन। मकर राशि। दिनैनि साना जोबोर मोजां, गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन, मावनो लानाय खामानिखौ मावफुंनो हागोन, रांखावरियाव मोजां, फालांगियावबो मोजां मुलाम्फा मोननो हागोन, नखराव बिदा-फंबायनि गेजेराव अनलायनाय फैगोन, सोरनोबा रां हावलाद दाहर मोनफिननाय नङा, गुबुननि जेंनायाव बाहागो दाला, देहाया मोजाङै थागोन, सेंग्रा-सिख्लाफोरा मोजां खौरां मोनगोन।
कुम्भ राशि दिनैनि साना जोबोर मोजां गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन गोसोनि बोलोआ बांगोन गुबुननि गोसोखौ बोनो हागोन रांखावरियाव जोबोर मोजां फालांगियाव मोजां समाजाव मान मोनगोन देहाया मोजाङै थागोन न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन गोदान खामानिखौ दिनै जागायनो हागोन गोथों साननो रोंगोन मीन राशि दिनैनि साना बारा मोजां नङा देहाया बारा मोजां थानाय नङा जानाय लोंनायाव सांग्रां जानाया गाहाम गोसोखौ गुलाय गुजाय मोनगोन मोजां थांखि लानो रोंनाय नङा गुबुनखौ बांद्राय फोथायोब्ला खहा जागोन न'खराव बिसि फिसायनि गेजेराव एना एनि फैनो हागौ रांखावरियाव बारा मोजां नङा खरसाया बांगोन फालांगियाव जेबो रिस्क लायैआनो गाहाम दिनैनि राशि फरायनाया एसेनोसै जोबनायाव आं बेखौनो खावलायनो लुबैयो जाहाथे नोंथांमोना सानफ्रोमबो जोंनि बे बड'लेण्ड इंखं टेलिभिजनखौ नायबाय थायो आरो साबस्क्राइब खालामो लोगोसे गावबा गावनि सानसेनि मुरादखौ मोनथिनानै लानो हायो एसेनोसै गोजोन्थों